हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि बे फेसबुक भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंनि खबरखौथ' मा होनो आरोना एकदम कन्डिशना गाज्रि आरोना थेवब्लाबो नोंथांमोन जोंनि दान्दिसे सम नुजाफैबाय उपाय गैया जितुनाखि भिडिअ एंगारबाय थानांगौ जेराव मोनसे खोथा लोगोफोर जितुनाखि आंनि साननाय आरोना बे नोंथांमोननि साननाया माबायदि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थारैनो जनायनो हागोन माने फोरमायलायनो हागोन आरोना जोंनि बर'फोरनि गेजेराव जितुनाखि भिडिअ बानायग्रा जितुनाखि भिडिअ क्रिएटर नङा होमबा भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय मोनसे बेड निउस मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फोरनि मादावल' दे बियो गुबुन हिन्दीयानो जा जिखुनु जाया गुबुन जाथियानो जा गुबुनफोरनि थाखाय नङा बियो जोंनि बर'फोरनि थाखायल' जितुनाखि जोङो नुनो मोनो जोङो जितुनाखि फेसबुकआनो सलाय बा इउटुबानो सलाय आरोना जायखिजाया नोङो खामानियावनो जोंनि बर'फोरा मोनसे खौसेथि गैया आरोना माने ज' गैया आरोना बिनि थाखायनो जोङो जितुनाखि चेनेल खुलिब्लाबो थारैनो जोंनि बर'फोरनि चेनेलफोरा ग्र' जानो थाङा आं बेखौसो बुंनो नागिरदों नाथाय मानो जानो थाङा गुबुनफोरा नायदो नोङो जाथारै सामायन' मोनसे कन्टेन्ट लाबोनानै भिडिअ बानायब्लाबो सानसे साननैनि गेजेरावनो बियो गैयाब्लाबो बियो 500 फलोवार्स मोनगोन फेसबुकब्ला आरो जितुनाखि इउटुबब्ला 500 साबसक्राइबारखौ थारैनो मोननो हागोन बियो 15 दिनसोनि उनाव नाय नोङो मथथे 1500 साबसक्राइबारबो मोननो हागौ बियो जितुनाखि फलोवार्सफोरबो मोननो हागौ बियो नाथाय बर'फोरनि गेजेराव मानो गैया दिनैसिमबो ओंखायनो बुङो आङो नोंथांमोनखौ जितुनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों फैसा खामायनो गोसोब्ला थारैनो मा खालामनांगोन गावजों गावनो मोनसे सापर्ट होलायनांगोन मदद होलायनांगोन बियो रावनिबो बिमा बिफानि फैसा नङा होमब्ला जायखिजाया बे मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्म नङा होमबा जोंनि इण्डियानिफ्रायबो फैया जितुनाखि बेफोर गासिबो आउट कान्ट्रिनिफ्रायसो फैजोबो नालाय बेनिखायनो रावनि बिमा बिफानिबो थाङा बेनिखायनो गावजों गावनो ससियेल मिडियानि गेजेरजों फैसा खामायनो गोसोब्ला नोंथांमोनखौ बुंदां गोसोब्लासो गावजों गावनो जितुनाखि फेसबुक पेजब्लाबो शेयार खालामलायदो लोगोसे भिडिअखौ लाइक खालामलाय बिजों हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंनि फिसा जितुनाखि चेनेलब्लाबो गोदोर गोदोर मानसिनि खाथियाव माने थाबैनो नुजाहैयो आरोना आं बेखौनो सानो आरोना नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना मा सानो बेखौ फोरमायलायदो गावजों गाव सापर्ट होलायनाया गोबां गोनांथि आरोना नोङो ससियेल मिडियायाव फैसा खामायनोब्ला जोंफोरबायदि मानसिफोरावबो सिनायखाया एक्टर एक्ट्रिसब्लालाय थबैनो बे सिनायथि गोनां हिसाबै थबैनो ग्र' जागोन आरोना बेयो जोंनि थाखाय नङा बेफोरो गासिबो बेखिनियानो आरोना